Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे फरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन आं दिनै नोंथांमोनजों गोबां दुखुनि खोथा रायलायनो नागिरदों दै। जायनाखि आंखौ सासे फंबाया फन खालामनानै बुंहरदों आरोना बेंगलरनिफ्राय। बे फंबायनि नामानो जाहैबाय धीरेन बर'। दा बे धीरेन बर'नि फंबाया सासे जोंहा गोबां खैफोदाव गोलैनानै दङ। बिथाङा बेमार आजार जादों, जेनाखि खर'आव टिउमार बेमार जादों आरोना। दा नैबे डिम्बेश्वर बर' बिथाङा फंबाया जोंहा फंबायनि थाखाय बियो बेंगलराव थायो खामानि मावो। दा फंबायनि थाखाय जेसेबां रां हरनांगौ नांगौ जादों जेनाखि बेमाराव फाहामनो थाखाय डक्टर खरसा हरनांगौ जादों बेखौ हरबाय। खिन्थु रायजोफोरनिफ्राय दायो मा अनसुंथाइ मोनगोन बेखौ दा आंनियाव फन खालामनानै बुंहरदों, आंखौ भिडिअ बानायनानै होदों। बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोना सापर्ट खालामब्लानो जाबाय। धीराज बर' होननाय बिथाङा फंबाय आरोना क्लास 9 आव फरायो बे धीराज बर'आ। बे फंबायनि खर'आव माने टिउमार जादों आरोना। दायो अपारेसन खालामदों। गुवाहाटी GMC मेडिकेल कलेजाव दं आरोना। गुवाहाटी GMC जेनाखि मेडिकेल कलेज, बे हस्पिटाला मेडिकेल कलेज हस्पिटालना गुवाहाटीनि नैबेहाय दं आरो। दा फंबायखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। बिथांखौ टिउमारखौ माने सिकित्सा खालामगासिनो। दा माखासे अनसुंथाइ नोंथांमोना जि अननानै जेसेबां थाइसे थाइनै रां हरो, जा मदद खालामो बेखौ खावलायदों आरो। नोंथांमोननिफ्राय जेसेबां अननाय मोनो दा नोंथांमोना अनहरबानो जाबाय बिथांमोनखौ। बे धीराज बर'नि बिमानि मुङानो जाहैबाय पदुमि बर' आरो बिफानि मुङा उपेन्द्र बर' आरोना, उपेन बर'। दा नैबे स्क्रिनाव होनायाव नोंथांमोना बेयाव बेंकआव सोनानै हरनो हागोन। बिथांनि बेंकनि डिटेल्स आरो बे बेंकआव सोना हरब्लानो जाबाय। नोंथांमोना डाइरेक्ट सोना हर बिथांमोननो। दा बिथांमोननो अनसुंथाइ नांगौ जादों। डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट। बेनिफ्राय पस्ट अफिसा जाहैबाय बिथांमोन कालाइगाव, भिलेजआ जाहैबाय गामिया जाहैबाय पेपाखात आरोना गामिनि मुङा। ओमफ्राय दायो बियो गुवाहाटी GMC हस्पिटालाव दङ। नोंथांमोना अनब्लानो जाबाय। नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आङो। नोंथांमोना नायब्लानो जाबाय। बिथांमोना गोबां खस्थ'आव दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला। खुलुमबाय रायजोफोरा। गथ'आ दिनै क्लास 9 आव फरायनानै दा मा जाखो ब्रेनाव टिउमार जाबाय। दा बे अपारेशननि थाखाय अपारेशन खालामना दा बेखौ माबाना लांनो थाखाय दा 3 लाखफोर नांगोन होनना बुंदों। दा बेफोरबो फैसाफोराबो गैया जाबाय, जोब्बाय। दा मारै लांगोन मारै थागोन, थाबाबो बारायलांबाय थायो फैसाया। माबाफोर हायोमा अननानै माहाय मांला बे होनना जों लाना थांनो थाखाय सेस्था खालामदों। मा खालामो दसे अनहरदो, हेल्प खालामहरदो रायजो राजाफोरा अननानै बुंनानै आं बुंनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, आंनि मुङा धीराज बर'। आं टिउमार बेमार जानानै दा हस्पिटालाव दङ। आंहा अपारेशनबो जाखांबाय। दा जोंहा न'आव अपारेशन जाखांनायनि उनाव आंखौ न'आव लांफिननो थाखा फैसा गैया। बेनि थाखायनो न'आव थांफिननो जोंखौ नोंथांमोननियाव डनेसन बिनाय जाबाय। जोंनियाव दा रांबो गैया। बेनि थाखायनो नोंथांमोननियाव जा एसे डनेसन मोननो लुबैयो बेखौ मोनगोन होनना आसा फारिनाय थाबाय। खुलुमबाय। खुलुमबाय। आंहा गथ'आ बेमाराव गोग्लैना दङ। आंहा बेखौ जाहाथे टिउमार ब्रेनाव हा जाना दङ, बेखौ जाहाथे आंखौ माहाय सहाय खालामगोन होननानै आं बेखौ खावलायदो। बेखायनो दा नै आं हस्पिटालाव दङ, बेखौ रावबो आंखौ सहाय खालामाखै। बेखायनो सहाय खालामगोन होननानै आंबो सहाय लुगैदों आरो। बेखिनियानो आरो मा खालामनो आरो थाखा फैसा गैया जादों। 3 लाखसो नांगौ होनना बुंदो डक्टरा, बेबायदि बुंदो आरो। दायो दा फैसा आखायावबो गैया माबो गैया। बेबायदिनो जों सानैजों दुखुथिया खालामनानै दङ आरो। दा गथ'खौ माबोरै लांगोन दा बेखौनो सिन्था खालामबाय थादो जोङो। थाखाबो गैया माबो गैया, बिदि खस्थ' खालामनानै थाबाय थादो आरो। बेखौ जाहाथे माहाय हेल्प खालामगोन होननानै जों आसा खालामदों आरो। खुलुमबाय। आंनि मुङा धीराज बर'। आं बेमाराव गोग्लैनानै दङ दा
जोंहा दा थाखा फैसाबो गैया न'आव थांफिननो जाहाथे नोंथांमोननाव जा एसे डनेसन लुगैदों बेखौ मोनगोन होनना आसा फारिनाय थाबाय जेरावथुमा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांसिगौ बिथांमोना बेसेबां दुखु खस्थ'आव दङ हाजासे नोंथांमोना अननाय आरो सापर्टखौ हरब्लानो जाबाय बिथांमोननो आं डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन बिथांमोननि जिथुनाखि बेंकनि डिटेल्सखौ आरो स्क्रिनावबोथ' आं होखाबाय नोंथांमोना सापर्ट खालामलायदो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था थिग बेबायदिनो फंबाया आंनियाव फन खालामनानै बुंहरनायखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना गावजों गाव सापर्ट खालामलायब्लानो जाबाय सोरबा निदान खैफोद आफोदनि समाव सोरबाया जुदि नोंनि थाखाय बेरेखा जाब्लाबो बे सानसे समाव नोंखौ हेल्प खालामथारो मिथिबायना नोंथांमोन बे बाथ्राखौ गोसोआव ला गाज्रिखौ जोङो जेब्लायबो गाज्रि साननो हाया जाय मानसिया गाज्रि खामानि मावो बेखौबो जोङो गाज्रि साननो हाया नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानैसो कमेन्टखौ खालामनांगौ जायफोरा माने फुल भिडिअ नायालासिनो कमेन्टखौ खालामो नोंथांमोना बुजिया गेजेर ससेयाव फैनानै कमेन्ट खालामफैयो प्लिज नोंथांमोन बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्लासो बुजियो बिदिब्ला नोंथांमोन आंनि बुंनाया एसेनोसै जायफोरा हेल्प खालामो जायफोरा बर' हारिनि थाखाय मोजां सानो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि